नामखौबो मिथिगौ आं सानैनिखौबो मिथिगौ आङो दै मैयानि दिनाव बियो गावनि हौवाखौ डाइभर्स होनो थाखाय बियो कर्टआव थांनो गोनांमोन एसे एनै रोंदों गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ बोजबना लादों नोंखौ गाबोन सोरबा नायनो फैब्लाबो नोंनि गामिनि मानसियानो नोंनि नसुंसेनि मानसियानो बियो बिदि बिदिसो होननानै एरना हरगोन गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बा लादो जाहाथे नोंथांमोननिसिम आंनि फंनैसो रावफोरा सौहैयो आरो मिथिनो मोनै खौरांफोरखौ नोंसोरो जेन मिथिनो मोनो दानिया दिनैनि बेलायावहाय जिहेतु आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाना फैदों बे जिथु जानानै थांनाय दावराव दावसि जाय गथ'फोरखौहाय अन स्पट जेरैहाय लांथियाहै हमनो मोनबाय बिनि बेलायाव आं फंनैसो बुंगोन आरो लोगोसेनो बिथांमोननि लाइफ स्टाइल बिनि बाथ्राखौबो आं नोंथांमोननो बुंगोन नोंथांमोना बुंनो थाङोब्ला फुल डिटेल्स दिनै खोनासंनो मोनगोन दा जाथाय जानाय जिथु जेरैहाय भाइराल जानो मोनबाय एक्चुअलि बियो सानसेनि उनावसो भाइराल जादों जाय भिडिअखौ जों नुनो मोनदों मैयानि दिनाव 8टा सारि 8टासोआवहाय मोनायावहाय दाख्लैनि दिनावहाय जिथु 8टा सारि 8टासोआव नुनो मोनदों बे एक्चुअलि दाख्लैनि नङा बिनि सानसे सिगां लाखानाय बियो भिडिअ आरो जायहा भिडिअ खालामदों बेखौबो मिथिगौ आरो मानो खालामथारदों बेखौबो मिथिगौ आरो हौवाया सोर बेखौबो मिथिगौ हिनजावसाफोरा बबेनि बेखौबो मिथिगौ सानैबो बाक्सा डिस्ट्रिक्टनियानो नाथाय आङो डिटेल्सखौ आं होनो गोसो गैया गामिनि मुंखौबो मिथिगौ आङो नाथाय आं बुंनो गोसो गैया नाथाय जाय सानै हिनजावसाफोर बिसोरनि गेजेराव सासेया हाबा जानाय आरो सासे हाबा जायो दा आं बुंनो हास्थायो हाबा जानायखौबो आरो हाबा जायैखौबो आं बुंनो हास्थायो आरो बेजों लोगोसेनो बिसोर सानैल' नङा जोंनि समाजाव जेसेबां दंबावो लाइमोनफोर बिसोरनि थाखायनो बे बाथ्राया जागोन जायहा हाबा जाखाबाय बेथ' उन्दै बैसोआवनो हाबा जादोंमोन उन्दै बैसोआवनो हाबा जादों आरो बियो मैयानि दिनाव बियो गावनि हौवाखौ डाइभर्स होनो थाखाय बियो कर्टआव थांनो गोनांमोन नाथाय बेबायदि समस्या जानायनि जाहोनाव बियो मैयानि दिनाव कर्टआव सौहैयाखै डाइभर्स जाखासिगोन बियो जाबाय सासे उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बिनि गोसोआ दाबो मा उरां फारां बेखौ लुबैलाय बे गुवाहाटियावनो थायो मिथिगौ आं बहा थायो सोरजों थायो बेखौ मिथिगौ आरो बियो दा जाय हौवाखौ गारबाय गाज्रि नङामोन थिगानोमोन आरो लोगोसेनो मिलायना जायोब्लाथ' बयबो थिगानो नाथाय गोसोनि लुबैनायासो मानसिखौ बोखारो नालाय दा बेखौ गोसोनि लुबैनायानो दिनै गावनि हौवानिफ्राय बोखाना लांनाय बायदि जाबाय आरो दाबो बेहा गुबुन मोजां मोननाय दं बर' नङा बेबो गुबुन जाथि बुंनो थाङोब्ला आरो जाय बिनानाव दा सोर हाबा जानाय बेखौथ' मिथियाखैना एक नम्बरा हाबा जानाय आरो जाय बिनानावखौहाय स्पटआवहाय जि बोखारनानै होबाय लंथं देहायाव मोनबाय बे बिनानावा सासे मिथिनाय बायदिब्ला BA पास जानाय गथ'सोमोन BA पास जानाय गथ' आरो बेहा मोजां मोननायबो दंखायो आरो जाय बेक्ति हौवाजों हमजादों बे हौवानि मबाइल नाम्बारा बेनाव दंखायो एक्चुअलि नामखौबो मिथिगौ आं सानैनिखौबो मिथिगौ आङो दै अब्लाबो आं बुङा
अब्लाबो आं बुङा नाथाय मिथिगौ आं दुखुनांथाव बाथ्राया बेसो दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाय बिनानावखौ लंथं देहायाव हमनानै मोनबाय बिनि बिमा बिफाया ओरैबायदि खस्थ' खालामो बिनि थाखायनो आरो ओरैबायदि गाबदों बिनि न'खरा ओरैबायदि गाबदों गाबाखै नङा जोबोद दुखु खालामदों मा खालामना लाखो होननानै दिनै लासिं सिं समाजनि गेजेराव होननानै बिराद गाबदों बिनि बिमा बिफाया हाजोआव थानानैसो खस्थ' मस्थ' खामानि मावो आबादफोर मावबाय बायो आरो बेखौ नार्स फरायनो थाखाय गुवाहाटीयाव दोनहरदों नार्स फरायनो थाखाय बेखौ गुवाहाटीयाव दोनहरदों जाहाथे मोजां फरायो बिमा बिफानि नामखौ लाखियो न'खरखौ दैदेनो दिनै बिनि बिदा बिबाजैया जोबोद दुखु बिनि बिमा बिफाया बिराद दुखु बिदायाबो बेखौ गोबां अनोमोन बिमा बिफायाबो बेखौ गोबां अनोमोन नाथाय दिनै बियो गावनि लाइफखौ दिनै गावनो जानानै लादों गावनो जानानै लादों दा नोंनि लाइफआवहाय नोंहा मोनसे गोसोम दागो जानानै थाबाय आरो जेब्लायबो गोसोखां आरो गोसोआव ला जे सासे आइजोनि सबनिख्रुइ गिदिरसिन दोहोना बेनो जे गावखौ गोथारथियै लाखिनाय गावखौ गोथारथियै लाखिनो हायाब्ला नों सासे गोथार आइजो नों जानो हाया बेनिखाय जेब्लायबो सासे आइजोआ गावनि गोथारथिखौ लाखिनो नांगौ दा बेजों लोगोसे आं बुंनो हास्थायो जोंनि समाजखौ आं बुंनो हास्थायो दिनै जोंनि गेजेराव दिनै बिसोर सानैल' नङा सिगांबो गोबां जानानै थांबाय आरो जाबावगोन दिनै जोंनि बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौहाय गावनिफ्राय गोजान खालामनानै न'खराव खस्थ' खालामनानै गावनि थैखौ गोलोमदै खालामना बहाबा लन लानानै दिनै फरायनो थाखाय थिनहरदों नट अनलि इन गुवाहाटीयावल' नङा गुबुन गुबुन जायगायाव थिनहरदों सोरबाया जोंनि हिन्जावसा गथ'फ्रा मा खालामदों एसे एनै रोंदों गुबुन हारिनि सेंग्राफोरखौ बोजबना लादों आरो मा बिनि उनावहाय बिमा बिफानि जिथु खस्थ' खालामनाय बे खस्थ' खालामनायनि फिथाइया हलाय जादों दिनै जाय बेक्तिया हौवा मानसिया दिनै हमजाबाय बे हौवाहालाय मा गाबोनबो गोदान मोनगोन बियो बेखौ गोसोआव लाबाय थाया नाथाय हिन्जाव माहारिया जुदि जायोब्ला नोंखौ गाबोन सोरबा नायनो फैब्लाबो नोंनि गामिनि मानसियानो नोंनि न'सुंसेनि मानसियानो बियो बिदि होनानै एरना हरगोन नों जेब्लासिम सोरजोंबा गोसो थोनानै सिरि सिरि हाबा जाहैया अब्लासिम नोंनि हाबा जानायखौ नोंनि गामिनि मानसियानो नोंखौ लाखिगोन बेबायदि अबस्था जायो हिन्जाव माहारिया नाथाय हौवा माहारिया बेखौ साननांगौनि खुनु बाध्य'आनो गैया खारन दागोआनो थाया हौवा मानसिनियाव नाथाय हिन्जाव मानसिनियाव गोरलैयैनो दागोआ नांनो मा गोरलैथार माने दागोआ नांनो जेरै जों गस्ला गुफुर गानोब्ला जोंनि गस्ला गुफुराव जुदि माबा मोनसे फिसा दागो नांब्लाबो जों बेखौ गोजाननिफ्राय नुहुरो थिग बेबायदिनो हिन्जावफोरनियाव नांनाय दागोआ बेबायदिनो दा मा होनना बुंनो जों समाजखौ मोजां जाथों होननानै बाथ्रा बुङोब्लाबो जोंनि मानसिफ्रा मा खालामो जाय मानसिया बुंगोन ना देनां नोंहाबो फिसा फिसौ जागोन देनां नोंहाबो न'खराव बेबायदि जागोन बेबायदि बाथ्राखौ बाहायो नाथाय बाथ्राया बे नङा दिनै आं गोथां दङब्ला दिनै आं रोंदोंब्ला दिनै आं बुजिदोंब्ला आंनि रोंनाय बुजिनायखौ आं दिनै बुंनांगोन फिउचाराव मा जायो बेखौ रावबो बुंनो हाया नाथाय दिनैहाय जों जुदि जोंनि गेजेराव गाज्रिखौ नुदोंब्ला बे गाज्रिखौ फोसाबनाया नोंनि आरो आंनिबो बिबान बेनिखायनो जोङो बे गाज्रिखौ नुनायखौ जों जेब्लायबो मोजां खालामनो नाजानो नांगोन दा बे बिनानावमोन बायदि गोबां बेक्तिफोर दङ नट अनलि गार्लस हिन्जावसाफोरल' नङा हौवाफ्राबो जोंना गोबां दङ बेबायदिनो फरायनो थांदों नाथाय गोसोफ्रा फरायनायाव जिरायाखै सोरबा गुबुन हिन्जावफोर सिख्लाफोर बेफोरबायदियाव थांनानै मा जाहैदों सोरबा गुबुन मानसिखौ लोगो मोननानै जानाय लोंनाय
बायदि रोखोमनि एक्टिभिटिसफोराव इनभल्भ जादों, हाबसनदों, जायनि जाहोनाव बिमा बिफाफोरनि खस्थ' खालामनायखौ रावबो नोजोर होनानै नाहराखै। आरो बे बाथ्राखौ माब्ला बुजिगोन जोंनि लाइमोनफ्रा? जेब्ला बे लाइमोनानो सानसे बेलासे सासे बिफा जाहैगोन अब्लासो बुजिगोन दै। जेब्ला सानसे बेलासे बिफा जाहैगोन अब्लासो बुजिगोन। सानसे बेलासे गावनि फाफ्लियाव गेदेर बिबाना गोग्लैगोन अब्लासो बुजिगोन। आरो सोरबाया बुजिनाय नङा। दहायबो मोनसे भिडिअ नुदों जे जुदि बे फिसा सासेया गैयामोनब्ला आं फासि जानासो थैसिगौमोन होननाय बाथ्राखौ आं खोनादों। बेफोर मा? बेफोर जाहैबाय गावनि बिबानखौ बुजियै सासे बिफानि आखु। जुदि बेबायदि जायोब्ला जोङो गावनि फिसानि आखलखौबो जोङो मोजांखौ जों हास्थायनो नाङा। जुदि नोंनो गाज्रिब्ला नों गावनि फिसाखौ नों बोरैहाय मोजां जाजानो लुबैगोन? बाथ्राया बे फैयो। जों दिनै बुंनो थाङोब्ला गोबां बाथ्रा बुंबोबाय, नाथाय जोंखौ गोबाङा मिनिबाय। गोबां बाथ्रा बुंबोबाय नाथाय जोंखौ गोबाङा मिनिबाय। अब्लाबो जों जेननानै थायाखै, जों जिरायनानै थायाखै। जेसेबां हायो जों बुंलांगोन। दा जोंनि गेजेराव जुदि उन्दै उन्दै गथ'फोर मोजां मोनज्लायनाय दङब्ला उन्दै बैसोआव हाबा जानो होननानै दा सान। जेब्ला बिबानखौ रुजुननो हानाय बैसो जागोन अब्ला जाहाथे नोंसिनि संसारा गोजोन जायो। गोदानखौ नङा, गावनियावनो थाखानायखौनो जेन मोजां खालामनो बा मोदान होनो थाखाय नाजानाय गोसोफ्रा नोंसिनियाव थायो। दा जाय बिनानावा दिनै नार्स फरायगासिनोमोन, दिनै बेबायदि मोनसे दुखुनांथाव बा लाजिथाव मुगैथाव बेबायदि खामानिखौ मावबाय। मानसिनियाव गोरोन्थिया जायो, नाथाय आं बेखौनो बुंगोन नोंनि लाइफ दानांगौ समा दंबावो। नोङो लाइफखौ मोजाङै दालां, जिउआव साक्सेस खालामनो सेस्था खालाम। बे दुखुखौ बावगारनो नाजा, जाहाथे नोंनि बिमा बिफाफ्राबो आरो नोंनि बिदा, नोंनि बिबाजै, नोंनि न'खर परियाल गासैबो जेन नोंजों खुसि जायो। हामबायसै बयनिसिमबो। गोजोन्थों।